खुलुमबाय सोनाफोर आंनि मोनसे गोदान ब्लगसाव नोंथांमोनखौ फिन खेबसेयाव बरबावबाय सबाय माजेयाव फगवाननाय महरना सोनाफोर दामुगै इनिफ्राय ब्लगखौ फरायजोबसेनाव जाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो इनिफ्राय सिगाङावनो रिकुवेस्ट खालामो सोरबाफोर गोदान बावना चेनेलखौ प्लिज साबस्क्राइब खालामनो हाला लाइक कमेन्ट शेयार खालामलांबानो जाबाय आरोना ब्लग बानायनाया बा ग्लासावबो आखाइया नुहुरलायो आरोना ओरै जानाया बोरो नै दसेनो ओइ बेलासिनि सम बांद्राय बेलासिबो नङा ओइ लिलाला दंजोबो आरोना मानसि माखायाहाय थ' नायलांबाय थादो बिदिब्ला आं देन ब्लगसाव नोंथांमोनजों मा मा शेयार खालामलांनो हायो ओमफ्राय बिलोगो सानैखौ नायदो एकदम रेडि आरोना स' फट' खेबनो थाथ'नोसै नालाय आङो थ' गालिनगोन दे सना दे गालिनगोन गोलैगोन आयं आंबो गोलैनोसैमोन ओइ आवगायलांबाय मालाय थ' गस्ला गोजाम लाबोआखैनो फाफियाखौ रायजादों आंजों माथो आंनो खिथाहराखै होननानै ओमफ्राय आंनि बै आमोलनि राजा गोरलैनि गेजेराव गुदाम बानाय होलायनाय आरोना बेखौसो आङो होनांबाय दाना आंनि गस्लाया बेनो बोरै हाननो जारला सुख्रेब गानथ'दोंसै दाख्लै खिथाहरबानोथ' गांसे गोजाम ओमफ्राय गांसे गानबोनायल' आरोना ओमफ्राय माखासे आं थानाया रुमाव थानायखौ लानानै फैफादोंना आङो थ' दाख्लैनो थफ्लासे देखायनाय आङो बिशालनि मनानिया बेनिसोमोन आरोना आगोलावनो लांफाजोबखायाखैमोन नालाय दङमोन ओमफ्राय खिन्थु बेयावबो कुर्ता दङ गोजौनि दङ खिन्थु गाहायनिया लांफाजाजोबदों गावजोंनो आं बायना होनाय लेगिन्स प्लाज' थ्रि क्वार्टार लांफाजोबदों ओमफ्राय गोजौनियाल' थालांदों आरोना जारलासो जेने थेने सोलिनोसै मालाबा लायब्रबनानै होनोसै आं थ' आरो सोरबा बिमामोना आब'मोना आगैमोना गोसोआव दंखायो बेखौ आरोना जया सरकारखौ आगोलाव नानि उन्दैयावहाय जोंनाव दंथ'योमोन आरोना हजोंहाय आंजों एसे बोसोरसेसो मोनदों नामाथाय नानि बोसोरसे जानायनि उनावहाय थानो मोनदों दां ओमफ्राय 2 बोसोर बार्थडे जोबनानैहाय न'आव गावसिनि बे मा होनो बेखौ रासन कार्ड आरियावहाय फिंगार आरि नांगौना बिमामोना लेंहरबाय थानायखाय जोङो फौजि बिथां आं माने थांनानै दोनहैनानै फैदोंमोन आरोना आगोलावनो इनिफ्राय ओमफ्राय गावसिनि बिनानावनि हाबा मा हाबा बिबै थैनाय मा थैनाय मानसिया गोबाव सम फैनो मोनासै ओमफ्राय फैथ'वा होननानैबो थाबायमोन बिमायाबो हगार हरला सानबायमोन जाहैदों ओमफ्राय सोरनावबा खामानि मावहैयो ना मायोनो ओमफ्राय मोजां मथन जानाय गैया लोंनाय गैया इनिफ्राय आरो जोंनि बिबोनांनाव फैनानै थाफैलाबाय थायो जाहैदों आरोना ओंखायनो बिबोनाङा जोंना होमबालाय नोङो आयथाजों थाहैफिनदो होननानैहाय माजों आरोना ओंखायनो ओमफ्राय गावबो फैगोन होननायखाय थाग थिग ओमफ्राय फंबाय माने आंनि बिबोनांनि फिसाइजों आरोना बङाइगावना क'क्राझाराव फैनायावहाय लानानै फैफाबाय आरो ओमफ्राय माइया ससेनिफ्राय रिसिभ खालामनानै लायबाय थ' सोरबा आब'मोना बिमामोना बुंखादों जयया फैफिनबाय माथो जयाखौ लायफिनबाय नामा होननानै लायफिनाखै हरफाबाय बा लाबोफाबाय आरोना थ' दा दंफैयो माजोंनो दानिया ओमफ्राय आगोलाव उन्दैयावनो कानेक्सन दंखायो होननाय बायदि दाबो एकदम थाबनो गोमोन आरोना बेजों मानसिया गोसोआव गैलामोन ओमफ्राय दा एकदम गावबायदि माने उन्दै टिक्लिक्लि मोजां मोनो खोमा आरोना ओंखायनो थायो माने बेजोंहाय नै बे थिलाफ्राव जोंना खिनोबो खथ्थ' मोजां इमारजेन्सिबा होनोबो हागौ हाबैगोन बायदिसो मोनबाय आङो नुदों आंना बिजावजालिया हाबैसिगोन जे जों मेगन बिसिना थागोन जों मालाय बेसे गोजानाव थांनो भिडिअ खालामजागोन ना आंजों दा हा औ थांमारदोंबोहाय नै सयथिबो ओरैफाय आयंआ खिनो ओंखारदोंनो नुहुराहाय मोखांखौ आवथेबानो जायो जायखि उननिखौ नुनो लागि दा नुसै मोखांखौल' खोबनानै खिनांगौ गोदो मा मालाय फौजि बिथांमोना बेयावनो खिनानै देरदोंनो खथ' बिफांसेयाव गाखोलाय मा गाखोलाय थिलाफ्रावनो बेयाव बागिफोरनि थिला ज' खुरमाफोरनि थिला ज' दंजोबो नालाय बेयावनो गाखै खियोमोन जाहैदों सोरबा गोजौ खिबा सोरबा गाहाय होमबा नायनो आब'आ इमारजेन्सि हाबैबाय आरोना एकदम रियेल नों सुनाय फुख्रिनि नाया फुरा देरसिगोन नामा आब' बिजावजालि बाहागिसो सनाफोर आंनि बे फार्मासिटिखौनो एसे ब्लगाव सोदेरबाय आङो बेफोरलाय आरो मा ना खिनो ओंखारनाय इमारजेन्सि खिनो ओंखारनाया मिथियो नामा नोंखौ फायखाना दं गैया खुनु लेनदेन गैयाना आरो खिबाय नालाय नों खिथु सुनोबो जायगा नागिरनांगोन गय बिफाङाव जुहुनानै थानाय दिन नंलाना गोदो उन्दैयावसो गय बिफाङाव जुहुनाय हाथराव फुगारनाय फैबाय थायोमोन जोंनि बेलायावहाय
आइ आंनि फिसाया ओमफ्राय हनै दहाय बिमायं खिनियाव थाथ'नाया सामथाइ बाजाजोबनानै नै सरबावनो एकदम फैखोलायनानै बख'बोबाय थाबाय खोबदो मा खोबदो जेबो टारगेट गैया जोंना जायखिजाया जों ओंखारबोदों थ' ओं दे थ' फैनायाव थिग थाक आब'खौ लोगो मोननानै बे एक्सिडेन्ट जानाया आरोना टमाट' फैयै बाहागि न'खरसिमबाय जोंनि फार्स्ट बाहागि हाबजेननाया आं मालाबाबो खिथाबाय ओमफ्राय नैबेथ'खौ दा गोदान खिथाथावथावब्रा सनाफोर मानो होनबा न'आ गोजौआवमोनब्रा नै ओमफ्राय सिला जावहोनानै बेखौ मालाय फानहरनानै ग्रोब गाहायाव न'आ लुबाय ओमफ्राय गोदान नालाय हनै सिला सिलि खुनु माबा गैया आरोना फिक्स गैथ'वा बेनिफ्राय नायदो हाया ओरैबादि जारों मारुसो खम जारला फैसासो ओमफ्राय बे थिलाफ्राबो थाखासो आरोना इटा भातायाव दानो फानहरबा दानो लाङो आरोखि नै डेन्जार फैदो सिलें गैयाबा आं गाखोनो बहाय सिलें गैयाबा आं बहाय गाबावगोन जा मबाइल दिया जा खिनियाव लाथ'नाय मबाइलानो दाबो हरनो रोंला गावबाय आब' गावस्राबाय होनबा फैदो बे बेस्थ'नो आब'आ थांला थ' ओरै थ' जा थ' जों माने ओरै फैबाय ओमफ्राय ओरै नै मेन सराव ओरै थांबाय जोंना ओरै थांबाय ओमफ्राय बेजों सिलाजों जोङो ओरै मानखोलांगोन आरोना गोजौजों आगोलनि फ्राय नायनायफ्राथ' मिन्थिखायो जों गामिफ्रा माबायदि खिन्थु गोदान साफा सानै जाखिनि फैदोंमोन नायदो आरोना धुब्रि लालियापारासोनि गामि फैबाय नालाय आरो माथो आहा लानो मोजां मोनो देनां बेफोरखौ जावख्ल'जोबनानै फाननानै समान जायगायाव न' लुबा नायनो हागोन ना गथ' गथाय एकदम केमेरा क्वालिटि ल' क्वालिटिनिबाबो नायनो हागोन ना जुम खालामलायनानै गथ' गथायफ्रा देनांहाय जोंनि फिथाइफ्रा फैदो बेयाव सामथाइ गैला माव खोबदो सामथाइ दं सानगासिनो हयले आनथियाबोथ' बोख्लायबाय सामथाइ गैला एकता दुइता आसे आइ फिसा र' बोखाना होनो हर बारबिना नाय जाया उठबा फैदो बिथिंथ' माने जोंनि फुरा बाहागि माखाया दंफैजोबो आरोना लोगो मानो थाङा बेरायनो थां जोंसो होनोथ' दिनै खावोब्ला ओंखारहैनो आंबो बिराद गोबाव जाबाय फैया आरो जेब्लानो फैयो एसे भिडिअ लायो जेब्ला भिडिअ नुदोंना अब्ला फैनायल' आरो बाखि बिनिफ्राय फैखुमानाय गैया फैबाथाय नोंसोरखौबो लाबोफाखायो आङो नै एकदम गाहायाव ग्रंआ बिल्डिंसो आरोना जायगायावनो जायगा 4 ताला 5 ताला फैदो थाबाय थादों आं फिसाया बिदाखौबो लेंबोबाय आङो नालाय बिदिनो साखा खालामलायलायो आंखौ नांलाया बा थ' बेयाव गाखो सामथाइ दं नै सामथाइया दानो सामथाइजों आइहाय अननो ओंखारबाय गानला मोनसे दंबावो हनै गारिया हले मा गारि फैगौ ओरै फै नै गारि फैगौ हनै फै सामथाइ बाजाबायनानै जि खस्थ' मोनबायहाय आं फिसाया मोनसे थुथिं जाबाय थायोबा गैला नामा गैला थ' गैला सनाथ' बेयाव खुनसै दे खुदो खुलबो बोले खुलबा दे थाक भितৰৰ पेन्टआव ठीक गैयासे दे मयलम दे नांबाय थाला जों ना माव एथ' सिखार गोनां देलाय मालाय फैनाया बिदि जायो लाइफेनखौ फाहामनो आङो सान्थिजोंनो गैला सिबाय थ' जायो थ' मा हा ओइ बिजों दुगैहैया माखौबा सिनायनाय मोनबाय दा मानसिया जाया तय इफाले हानाय ना हा हानाय আমার ভাগি মাখা সব ইফালে ফেরনাই যায়াखै बिस्रा আইতাই নাহিবা আইতা তো কেঙ্কা আনিব কতকো আইতাও নাহিবালে কিউ আহিব কাম নহলে নাহে কে আইতাও এনে বেরাবা তো নাহে না আইতা ময়ো নাহেব্রা ইফালে এনে নাহে না একদম বহুত দিনৰ পাছৰ হে হয় थ' इखानथ' আজি লৈ আহিलुंब्रा थ' सिदा आवगायलांगोनसै जोङो आंबो मिथियाहाय गेदे नै माथो बबेथिं बारस'लांग्रा लामा दं आरोना आंबो खालि सिदा लामाखौल' मिथियो हाब्रु दं माजि जिङाव था जिङाव जाबाय दे थ' भिडिअआवसो सिनायहरथाय बे लामाया ओमफ्राय ओरै नामायलांनायसो आरोना एनै दावखोबोनांगौआ दंसै आरो ओरै माखासे आंनिफ्राय गोजौसिन जाहैलायबाय दावखोलांलायबाय दावखोबाय था दा ओंखारनाया दावख्लायबाय था आरोना
ओरै गाहायावबो जोंनि बाहागि ओरै गोजौआवबो जोंनि बाहागि सेस जोंनि बाहागि होनजाजोबो आरोना बिथिंजायहाय दा सोरनाव हाबगोन दे आंबो मिथिया जाय लामानिफ्राय नुहुरो बिनावनो हाबगोन होननायसो जाबाय आरो नै गाहायाव दुद्रुलांबाथाय सेस ओरै आवगायलांबाबो जोंनिनो बाहागिफोर बिथिंजाय आवगायथ'ला र' नैबिसिनाव हाबसै बाजैमोनावहायथ' ओमफ्राय मा होननो आरोना गोजौ गाहायनि थाखायनो मटरफ्रानो ओइनै गाहायफ्राव थाहैनांगौ अबेहायथ' बिसिनि मटरालाय आं नुहुरबावाखै थाहैनांगौसो होनदों अभाबथ' गैया खिन्थु एकदम नाय मटरफ्रा ओइ बेसेबांबा गाहायाव थाहैनांगौ खमसे खम इयो 3 थाला 4 थाला गाहायावसो जोंना दैया थाहैयो आरोना मटर दैया बरिया बिनिफ्रायसो फैयै फैनानै नै नायदो सेराव आरोना गोदो आं फैजेनबाथ' गैस्रांबावामोनहां ओमफ्राय दा घरे घरे मटरानो जाजोब्बाय आरोना ओमफ्राय नै दा अखा बोथोर ना दैनि एकदम प्रब्लेम गैया सुइस होबानो फुस फैयो दैयाबो जेबो मैला गैया आरोना नै बाल्थिंफोरखौ नायबानो सिनायगोन आइरनानो गैया नै थोबफासेबो गैया बरिया ओमफ्राय बिदि थिंखि बहाय लाबाय आरो एकदम उफाय गैया अबेबा सोरनिबा गामिखौथ' नुबावोसोना एकदम फुरा दै गैयै रानथाब खुन्थाब बिसिबांबा गोजानाव दै रोगाहैनाय थ' जोंना बिदि नङा आरोना होमबा एसे इउनिकसो जोंना आउट अफ BTC धुब्रि लालियापारा नायदुला जाला गंसेल' गामि आरोना जोंनि आसपासाव बर' गामि बारा गैयानो होनजायो गोजानाव दङ धुब्रि डिस्ट्रिक्टआवबो बर' गामि दङनो आं नुफेराखै खिन्थु जोंना बेनो आरोना इउनिक आं आगोलाव फैजेनबा माने गोमोयोमोन आरोना हाबा जाफैजेनबा जे बिदि गोजौ गाहाय गामि मोजांबो मोनोहाय स्रां-स्रांनो थ' ओरै थिलाथिंजायनि मानसिफ्रा रावबो मथा गैया होनना बुंजायो आरोना मालाय गाखोलाय ओंखारलाय इयावनो मालाय मोदोमफ्रा एकदम बेलेन्स जालांजोबो अमा बोरमा दाउ जाबाबो आरोना बेलेन्स जालांजोबो ओमफ्राय जोंना बैथिं प्लेन नालाय जोंथिं एसे मथा दङ ओमफ्राय खिन्थु गोदो बिराद खस्थ'मोन जाहैदों आरोना एकदम गामियावनो बिदिनो कयेकटाल' बिदिनो दैखर दंखल बिदि दंमोन जाहैदों आरो झरनानिफ्रायसो दै रोगानानै लायोमोन जाहैदों आरोना बे एसे आगोलनि खोथा आरोना आं बेफोरबायदिखौ नुफैयाखिसै बाट आं हाबा जायैयावनो माने खोनादों आरोना बेफोर बाथ्राखौहाय माने बिथाङा खिथाहरोमोन नालाय दै लायदों ओइयाव होनबा माने आं गोमोलायोमोन आरोना महा डेन्जार नाखि रास्ता डेन्जार जन ओरै बाबा नाजां खनसे एते नामं थ' ओंखारदो मोनबाय जोंहा नै थ' नामजया माने बोरैबा गोबाव जहाबहैनानै थाबायनो बानाय बोरैबा मोनबायमोन आरोना माने आथिङा बिराद रुवायलाङो बेनिफ्रायहाय आरो मा होनो बे जाय जेराव थांदों जों जाय बाजिमोनाव थांदों आब'मोनाव थांदों बिसिनावनो गेस लांदों नालाय थिग थाक ओंखायनो एकदम गाखोनानै फैफाबाय आरोना जोङो ओइ नोंसोर सानैया ओमफ्राय लाल साहा बिस्कुट लोंनानै फैबाय आङो जेबो लोंलायलायासै ओरैनो रायज्लायबाय होनलायबाय एसे गोबावनो थाबाय जोङो 1 घन्टासोआनो जानोसै मोनदां आरोना फैबा न'आव थांनोसै हा रिक्सा बेयाव गैलाना मालाय आंखोला ओरै थांबाय मालाय थाखाया थांबाय मालाय थाखाया जोंथिं थाङानो गाखोबावनोमोन थाबायनो हाला माने मेंबाय मानसिया ओमफ्राय सुनाफोर न'आव मोनखासिगोन लिलाला थांसै जोङो ओरै बारबानो मोनसिगोन नालाय ओमफ्राय आं ब्लगखौबो बेयावनो दोनथ'नोसै आरोना मेंबायबोहाय गोदाव सोरावनो आथिङाबो थिफुलायसै नै हावैसिनदोला आंना थिफुनाय नियम दङना आंहाथ' ब्लगसा बिदिनो मिक्स टाइपनि जाखायो एसे अबेबा ओमफ्राय आंहा सिगाङाव निमाहा बिनो थायो दे बै दहाय जंगलाव हाबनानै खिनाय मानाया बेफोरखौ गाज्रि जामोन आरोना बेफोरखौ होयो नामा होननानै आंहा एसे फान मोस्टिखायसो सोनानै दोनदों जाहाथे देनां आब'जों आंजों बुराय ख्रेब जाबाथाय फिसौफोरा मबाइल गिदिर बिनानै नायनांगौ ओंखायनो सोनानै दोनबाय आरोना बिदि खिदोंमोन बिदि जादोंमोन होननानैहाय इमारजेन्सि लामायाव बिदि जादोंमोन होननानै आरोना ओंखायनो सोबाय आङो गाज्रि मोनदों आरोना फै आं बामसो फैदो आनसाखि नों एफा गिदिरखौ बामनो हायो नामा जारलाहाय गाव मा गावखौनो थिखांनो हाया थाद ओनहाद मेंबाय थासिनाफोर थेंक इउ सो माच लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ हाय